खुलुमबाय बड'लेण्ड निउस 24 नोंथांमोनखौ बरायबाय। बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसाला जथुम्माया मैयानिफ्राय साननैनि हाबाफारिजों जागायबाय। 10 आरो 11 एप्रिल खालाराव साननैनि हाबाफारिजों तामुलपुर हाई सेकेन्डारियाव मैयानिफ्राय जागायबाय। जोंनि मोनसे रिपर्ट। जि आरो 11 एप्रिल साननैनि हाबाफारिजों बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया जागायबाय। हाबाफारि होखानाय बायदि जथुम्माया जागायो। मैया फुंनि हाबाफारि बायदि गिबियावनो गाहाय लांगोना बेखेवनाय, बेनि उनाव बिफां गायनाय आरो धनुराम बर' गोसोखां मावसोम हानजा बान्था बेखेवनाय हाबाफारिया जानानै थाङो। बेनि उनाव सान्तिस्वर ब्रह्म गोसोखां थान्दै बादा बेखेवनाय, बेनि उनाव बाबुल स्वर्गियारि गोसोखां थान्दै बादा बेखेवनाय हाबाफारियाबो जानानै थाङो। फुंनि हाबाफारिया मोजाङै मोजां थुंगेनानै थाङो। बेलासेयाव बिसम्बि बेखेवनाय हाबाफारिखौ बानजायनाय जायो। बेलासेयाव बिसम्बि बेखेवनाय हाबाफारियाव गयबारि नोगोर बिसम्बिखौ बेखेवना होयो तामुलपुर डिग्री कलेजनि गोरायुं सर्वेश्वर ब्रह्मआ। बिथां ब्रह्मआ बिसम्बि बेखेवना होना बिबुंथि लाखियो। थुनलाइ आफादनि बानजाय आफादजों दिहुनजानाय बिसम्बि गयबारि नोगोर, बे बिसम्बि लेखाखौ बेखेवनाय हाबाफारियाव नुजाफैनो हानाय बानजाय आफादनि बिबानगिरि नोंथांमोन, बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि नोंथांमोन आरो गागि थुनलाइगिरि सारमोन दंफैयो आरो दाब दाब जायगानिफ्राय नुजाफैनाय नोंथांमोन। बे हाबाफारियावनो गुमै जांख्रावनि थुनफावथाय बिजाब दखरसे हा गंसे न' बिजाबखौ बेखेवना होयो दि बड'नि गाहाय सुजुगिरि मृदुल बसुमतारिया। रादाबा एसेनोसै। नोंथांमोना नायगासिनो दङ बड'लेण्ड निउस 24। नोंथांमोना साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।